दावहा नांनायजों खम नङा बे बाथ्राखौ लानानै आङो बे खन्थाइखौ लिरनाय जादों। दानिया खन्थाइखौ जागायजेनबाय। खन्थाइनि मुङानो जादों बेयो दावहाथिलि सोदोब। ना खोनानो मोन्दों गुलि बारुदनि सोदोब, ना बोहैदों थैनि बाना, ना नुनो मोन्दों गोबौ थुंग्रिनि ख्लाब ख्लाब मोदानना, गोबौ थुंग्रिनि ख्लाब ख्लाब मोदानना। नाथाय अब्लाबो बियो मोनसे दावहाथिलिसो। साफ्रोमबो दावहारुफोरनि आखायाव दं गंफा गंफा हाथियार, जाय हाथियारखौ बिसोर गोदोनायाव गाननानैसो लादों गावखौ समायहोनो थाखाय। बे दावहायाव जिउनि सोलाय बोलि जानांदों हरनि उन्दुनाय। बे दावहायाव थैनि सोलाय बोहैदों सोरबा हावरिया बिफानि खाफालनि गोलोमदै। बे दावहायाव सोरखौबा फोथैनो थाखाय नङा, रोजा रोजा सुबुंफोरखौ आब्रुथियै थांनानै थानो थाखायसो। बे दावहाया गाव हारसिंनि मासिनि थाखायबोल' नङा, बयखौबो समान मासियाव जिरायहोनायनिसो। बे दावहायाव जाय जेनदों बिनिसो देरहासारनाय। बिनि जोखोमफोरा उन्दै उन्दै दावहारुफोरनि मोनफा मोनफा थुलुंगाखां। बे दावहायाव आंगोफोरखौ बिखा सौवै सौवै गाबहोनायनि सोलाय खाफालखौ बाखनाय बाखनाय रंजाहोनायनिसो। ना खोनानो मोन्दों गुलि बारुदनि सोदोब, ना बोहैदों थैनि बाना, ना नुनो मोन्दों गोबौ थुंग्रिनि ख्लाब ख्लाब मोदानना। नाथाय अब्लाबो बियो मोनसे दावहाथिलिसो। बे दावहानि मुङानो